Ada gue deh kayak video. Deh. Ayo. Mereka sebenarnya pas saling sih nama aja. Deh, mereka gula-gula deh. Hasil sudah selesai dah nangkau. Jatuh deh. Good day. Nana. Anh susah itu. Baik kau zagan dengar. Anh susah itu. Nih saya dah. Hi guys, लोगोफोर नै जा बेरेफुं जायनि खान्थाल जानोसैलाय नोंथांमोना ब्लग भिडिअखौ नायलांबाय थादोलाय दिनै मा ब्लग भिडिअ लानाय जायो गाइस लोगोफोर आयु खान्थाला आयु आजाया जाबाय नामा आदाया बोरै आदाया स्कुलाव थांनाया मोननैसो जालांथों बारा बुरजाबो जालां होजायाना गोथाव गोदै ओइ मामाया जागोना जाया लेंहरलाय आइया नोंसाना गेसाव मोजांखौ जाब्रा ओइ नै आइया गाइखेर सेर नागिरदों आं लोंगोन दै बांसिन आजा गाइखेर साखौ दै नोंबो लोंगोन आयु गोथावथार नामा जा खान्थाला आदायालाय ओइ रोहित मोननै जानोबा ओइ आबै बुरिया ओइ आबैया जागोना जाया आबैखौ लेंहर जादों दे गोसोंखौ जा आबैया जोंनिखौ जाथों स्कुलाव थांदों नों दे आदा दे आदाखौ दे सोरां आंबो देनां देरबा थांगोन होन बोसोरनै दंबावो आंना 3 बोसोर जादों होन बोसोरनै दंबावो दे दाख्लिनिया आरो नोंसानिया गोबोरखि बारियाव गोलैलांनाया हाननानै दोनदों बेबो मोनबाय दा मोनायावल' जागोन र' नोंसानिखौ एसे गोदै जागोन बे एसे बार हाबनायखाय बारा गोदै गैया ओइलै मोजां निक्साना मोजांसो निक्सानासो एसे बार हाबनाय निक्साना गावनायमोन आरो बायख्लानायमोनलै इयो आंलाय गोथाङाव गोदैथारमोन आरो संख्रि बानलुजों बरिया जाजायोमोन राहाफ्रावसो मोनजाहैबाय बेबो मोजांब्रा गोथाङै जानो जाफेरैखाय मिथिया बेखौ मानसिफ्रा नङाबा लांगौसो गोथाव हारसाया दाख्लै गेसाव जागोनलै होननानै लाङासै ओइ गोजौथारनिसोबा गाहायनियाव गेसाव खामोनबा आबो फै जाफै नोंबो होनलाय आबैखौ आंबो जाबाय होन गावनासो जानाया ओइ नै मामाया दाबो गाइखेर सेरखाङाखै जों लोंनांगौ थाब सेर होन आइ मैखिबो दं माथो सोरांसारनाय नै ए मानसियानो मा लेथ्रालै आदा गर देखाय दे भिडिअ दे आयु नै आदाया गरम हैसिगोन दा स्कुलाव थांनाया दे इंलिसाव मा होनदो सोरां बेखौ सोरांलायनो रोहित
खान्थालखौ jackfruit ini namanya jackfruit Ube. Ube. jaja Ube. Uilanu. dong brown Katal sini katal. Katal lah. Katal. खान्थालसो बर'नि Hafan katal lah. Ada tangan tangan. मा होनदों Tangan tangan. हाथाया नांथादों Udah di bisa lah Hasa? katal ke katal sini. Kapal. Apa? Daddy. Salam dulu. ओइ नै आबौना मालाय नाया सायगासिनो दं फासि जेयाव नांनाया Malaysia थ' थिंखलबो सेरना होलायलायनांगौलै दादागिरिथार माथो थेख्लाख्लानो न'आव सुहैबानो जायो नोङो न'आव सुहैनांगौ मानो सुवा नोंलाय न'आव गोदै मोनदों आखाइखौ खान्थालनि रस ओमफ्राय एबार गाइखेरनि साहा लोंफिनबावगोन ना जाना ओइ आंनाबो आखाइया फारसेया जिजेसो दे हारसिं सु दे नोङो नारनानै आयु हाया माथो नों दे आबैखौ सेरनो फै दे देलाय खनसे सेरफैलाय आंनाबो आथा गोनांसो दे मोजां सुदै खुगा सुनाया मा स्टाइल सुयो आरो मोखाङा गल' गल' होनैदो दै दे खान्थालखौ ज्राव होनोसै हा ओइ नै नाना नायनोबा आबौ सायनायखौ नायफैलाय नाना फासि जेयाव नांनाय नाना सेनावबो नांनाय दं अ सेननिखौ बख'वाखै नैया नै नाना बैखौ जागोन नोङो ए नोंसो सायदों ए गाव सायबावदों नो बैयाव खांख्राइ दङ जामालाय मानै आजा आनै होलायलाङो नै आजा बेयाव खांख्राइ मानै दंलै सिङाव दंमोन अबे मोनसे नैयाव खांख्राइ दं ओइयाव बाथोन जानांगौ खांख्राइ मानै दं सेनाव गाइस लोगोफोर जोंना सोरांसारा दासो मोखां सुहैलायनोलै आं सेरना होनांगौलायनो दासो मोखां सुनोसै नोङो मिगिबो जाखांबाय आयु खान्थाल आथायानो खाराखै नामा दाबो मिगिबो जाखांबाय खान्थालबो जाखांबाय ओमफ्रायसो दासो मोखां सुनोसै मोखां सुनानै एबार साहा लोंसै नामा जा दे मोखाङा गल' गल' होनदो हारसिं सुनो सोलोंदावनांगौ नायनि खोमाखिया खारना खाराखै नायनि मोजां खाराखै ओरै नैखौ ओरैल' ओरै नै मासिखौ ओइ मेगन मासिखौ नायनि एसे मोजां सुबाव दैजों बुरजा दाफब मोखां सुदोब्रा मोखां खेबनैसो सुबावदो एबारसो मोजां खारसिगोन दे सुबाय मोखांखौ फुदो खेबनै आरो खेबसेबाव दैया गिसिजों बोलाबलाङो एबारसो बुरजा फैदों दा जाबाय आखायाल' मोजां सुदो दे जाथारबाय जाबाय फैदो ओइ जोंना सोरांसारा मोखांबो सुनो रोंहांबाय दै खारनायल' जादों दे गोदै नै आबैया खुमब्रा ओंख्रि संनो नागिरदों खुमब्राजों नाजों संगोनदां बिदि खनै खनै जाब्रा ओमफ्राय आंहा संख्रि साहा फुदुंनोसै इयाव साफात दं नै गाइस लोगोफोर नै संख्रि साहा फुदुंलायबाय आंहा लोंनो ओमफ्राय नै इयाव गरमरिस दं गरमरिसखौ होनोसै बासिनानै होनांसिगोन लंफोरबो गैया लंफोरबो होना लोंजायो मोजां जायो आजामोना साहा लोंबाय नामा आयौ गाइखेर लायबाव माथो आं गाइखेर साहा लोङालै आंना नै लाल सासो नै लाल सासो आंहा सिंग्रा जाबावनोसैसो ने जानै मेथाइआ
नोंबो जागोन हरा गैया हगार आंनिसो नङा नोंसोर नङा मैया जाखादों माथो आजायासो बुरजा बुरजा मोनजाबाय नामा सिंग्राखौ नायनि ब नै दादिमोन आं सिंग्रा जादों होनहर आनैमोन सिंग्रा जाबाय नै नाय आंखौ खुमब्राया ए बिमाया गालांदों आइया नोंखौ गारखोमा लांदों र' बाबानो खिन्थाहरनांगौ दै बाबानो आयु मानो गालांनांगौ बिमायाबो बिमासै नै मा दसेनो गारखोमा लाङो फिसालाखौनो फैदो आजा फैदो हा ओइ आजाया ओंखाम जालायबायलै बिबैजों बा आयु ओंख्रिबो गैला नामा आजा नोंना मा ओंख्रि आजा खिन्थालाय नानाजों खुमब्रा आयु लेब्रासो जाबावबाय ओमफ्राय मानसियाबो लेब्रा जाना हामा आगदाखैजा लेब्राजों खिथु गल' गल'सो होनगोन ना देनां सु आबैना नै ओंख्रिया मेरला आग्लायदों इनि आहाबो जाहैनोसैलै जोंहानि ओंख्रिखौ जों जाबाय नोङो मामखौ ना मामाबो जोंहानिसो बोरमा हाबजोबदों नै गाइस लोगोफोर आंहाबो ओंखाम जानोसै नै नाजों खुमब्रा नै जालाबायनोसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक होदो कमेन्ट खालामदो आरोना लोगोफोर ओमफ्राय आरो जायफ्रा फेसबुकआव नायदों नोंथांमोना फेसबुकखौ फल' खालामदो लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आरोना ओंखाम जाबाय थानोसै ओंखाम जानायखौ देखायलायला लोगोफोर भिडिअ नङाबा बांद्राय गोलाव जागोन ना बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन